हेलो फ्रेंड्स बयनिसिमबो खुलुमनाय जासि हरबाय आंनियाव गोबाङानो सोंलु खालामो फार्म खालामोब्ला मुलाम्फा माबायदि जायो बेसे मुलाम्फा थायो बा माबायदि खालामबा बांसिन मुलाम्फा जायो ना लस जानायनि चान्स थायो मुलाम्फा थायो ना थाया बेबायदि गोबां बायदि बायला सोंलु सोंहरो गोबाङानो बेखौनो दिनै नोंथांमोननि सेराव आंनि एक्सपिरियेन्स बा आंनि जानाय मुलाम्फा बा लस बेफोरनि बागै गुवारै सावरायनो नाजागोन माबायदि जायोब्ला मुलाम्फा जायो आरो माबायदिब्ला लस जायो आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंनो सानदों आरो बेयावनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दे बे आबादा जोंनि लाइमोनफोर दासान्दि जेबो मावथ'वाखै बिथांमोननि थाखाय पार्ट टाइम खामानि बायदियै खम इनभेस्टमेन्टआव पकेट मानि आर्जिनो गोरलै आरो मुलाम्फा गोनां आबाद बियो बयखौबो आङो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनो दाबाव दानिया फैदों जोंहा भिडिअ जागायदोनि दायो जोंहा नोजोर होनांगौ बाथ्राया जाहैबाय नों बे खामानिखौ पार्ट टाइम बायदियै लादों ना प्रफेशन बायदियै मावदों बा खेब बोसोरसेयाव नोङो खेब बेसे बेट्स बा खेब बेसे फिसा नोङो फिसिदों आरो बेनिख्रुइबो बांसिन नोजोर होनांगौआ जाबाय नोङो माबायदि नोंहा इनिशियेल कस्ट बा नों न' बां थानायनि न' बा दोनथुमनाय बेबस्था बेबायदि बानायनायाव बेसेबां खरस खालामदों बा इनभेस्टमेन्ट माबायदि खालामदों बा नोङो दाउनि जोलैखौ माबायदि लाबोदों मा जोलैनि दाउ फिसिदों नोङो बेफोरखौबो ब्रिडखौ नायनाया जोबोर गोनांथि खारन आरो मार्केटआ जाबाय जोंनि मेइन बाथ्रा नों फाननो हादों ना हायाखै बेखौबो नायनांगोन आरो नोंहा आरो मोनसे बाथ्राया जाबाय न'आवनो फिसा जगायनाय बा बायनानै लाबोनाय फिसा बेबायदि बेखौबो नायनांगौ जोङो न'आव जगायोब्ला माबायदि जायो खरसा बा आरो बिनि उनाव मोनसे बाथ्रा नायबावनांगौ न'आव दानाखौ नोङो न'आव बानायनानै होगोन ना बायना लाबोनाय दाना होगोन बायना लाबोनाय दानाखौथ' होखानांगोन थेवबो न'आवबो दाना बानायनो हायो जों बेखौ बाहायगोन ना बाहाया बेफोरखौबो जों गासैखौबो नायनानै जोङो बेखौ खरसनि बिबांखौ जों दिहुनगोन दा बे गासै हेड्सनि सायावनो आं गुवारै सावरायदोनि बेवहाय आङो मोनसे लामसाम खरसखौ दिन्थिनाय जादों जेसे हायो आं मेक्सिमाम खरसखौ दिहुननो नाजादों आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों खम बिबांनि दाउ लाबोयोबा खरसाबो खम जागोन आरो मुलाम्फायाबो खम जागोन ओंखायनो गोबां खेबसेयावनो गोबां बिबांनि दाउ लाबोयोबा नोंथाङा गोबां मुलाम्फा मोननो हागोन आरो बेवहाय आं 500 दाउनि खरसखौ होनाय जादों आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बेवहाय आङो दाउ दोननो थाखाय बानायनाय न' बा बेनि जगार खालामनायनि थाखाय बानायनाय खरसखौ आं बेयाव दिन्थिनाय जायाखै बे खरसखौ आं आलादा हमनाय जादों बेवहाय दाउ फिसिनाय दाउ बायनाय आरो दाउनो होनाय दाना बेफोरनि खरसखौल' दिन्थिनाय जादों आरो बेवहाय नोङो खमैब्लाबो दानथाम आरो दानब्रैनि गेजेराव नि खरसखौ दिन्थिनाय जादों आरो बे दानथाम दानब्रैनि गेजेराव नोङो खमैब्लाबो दाउखौ 500निफ्राय 800 ग्राम माने 500निफ्राय 800 ग्राम बा 1 केजि बानायनो नाजाथारनांगोन दानिया खरसखौ नायनि फैदो आङो 500 फिसानि बेयाव हिसाब मोनसे होनाय दं मासे फिसानि दामा साप'ज हमना ला 50 रां मासेनियाहाय बेबायदिनो 500टा फिसानिया जागोन 25,000 25,000 थ' बोरैबा दाउफोरा जुदि बेराम जायोबा बा थैबाय बायोबा 50 पिसखौ आङो गारबाय बेवहाय 50 गारोबा आंहा थाबावगोन 450 दा 450नि आङो जानाय आदार बा बेनि सायाव खरस मोननाय लाभखौ दिहुननानै दिन्थिगोन दानिया नायदो गिबि दाउ फिसानो होनाय दाना प्रि स्टार्टार नोङो खमैबो 15निफ्राय 20 सानसिम होनांगोन ओंखायनो 15निफ्राय 20 केजि नोङो दाना नांगोन आरो बेयाव हमदों आं मेक्सिमाम 1500 माने 1500 हमनाय जादों बिनि उनाव नोङो बे 20 साननि उनाव नोङो स्टार्टार होनांगोन जायखौ आङो 3 बेग हमनाय जादों 3 बेग माने 3 बेग हमनाय जादों बेयाव 6000 होननानै हमना लादों
बिनिफ्राय नायदो मेंटेनेन्स माने आं बेयाव हमदों जेनेबा नोङो दाउ फिसानि थाखाय भेक्सिन होनाय बा भिटामिन होनाय बा बेबायदिनो एन्टिबायटिक होनाय माखासे मुलिनि बाथ्रा दं मिनारेलफोरनि बाथ्रा दं जिहेतु नोङो दाउ फिसानि थैनाय हारखौ होबथाथारनांगोन बेराम जानाय हारखौ होबथाथारनांगोन नङाबा नोंहा लस जागोन स' बेवहाय आङो मेंटेनेन्सआव हमनाय जादों 2000 माने बेबायदि 2000 थांगोन आरो माखासे गुबुन गुबुन खरस जानो हागौ नोंहा बेखायनो 2000 हमदों आरो गासै जोंहा बेवहाय टटेल मोनदों 36,500 36,500 रां नोङो दानथाम बा दानब्रैनि गेजेराव खमैब्लाबो दाउखौ 500 निफ्राय 800 ग्राम 500 निफ्राय 800 ग्राम बा सेरसे बानायनो नाजाथारनांगोन आरो जुदि बाजार दामाहै बाजाराव 400 पार केजि जायोब्ला नोङो फाननानै मोनगोन 450 दाउआव खमैबो नोङो हाफ केजि आधा केजि हमोब्ला 200 90,000 आधा केजि हमोब्ला 200 90,000 आरो 800 ग्राम जायोबा बेनि बारा मोनगोन आरो जुदि बाजार दामा 400 निफ्राय खम जायोबा एसे खम नोंहा थागोन थेवबो 90,000 हमबाय आङो आधा केजियाव 200 ग्रि हमनानै दा मुलाम्फा थागोन नोंहा 90,000 माइनास 36,500 इक्वेल टु 53,500 माने 53,500 53,500 दानथाम आरो दानब्रैनि गेजेराव नोंहा मुलाम्फा थागोन जुदि नोङो गुबुन आदार माने न'आव बानायनाय आदार जाहोयोब्ला जेनेबा बायनाय दानानि अनगायैबो नोङो जुखामनि जाहोनो हायो माइरंबो जाहोनो हायो माइरंखौ फिसिनानै जाहोनांगोन बा बेफोरबायदि आदार होयोबा आं बेवहाय लामसाम हमना ला 1000 हमना लादों बेनि उनाव नोंहा गासै मुलाम्फा थागोन 52,500 नैबे गुबुन मोनसे थोंजों हिसाब जोंहा बेखौ नोंथांमोना नायनानै लादों बेवहाय आरो मोनसे बाथ्रा नोजोर होनांगोन दे नोंहा दाउनि जोलैया मोजां जानांगोन जानला मानला दाउनि जोलै लाबबा नोंहा फाननायाव उसुबिदा जागोन मार्केटाव उसुबिदा जागोन हमना ला सनालि बा इन्डिया मा होनो कान्ट्रि बार्ड बा बेफोरबायदि दाउ लाबोबा नोंहा फाननो उसुबिदा जागोन ओंखायनो सानफ्रोमबो लकेल दाउखौ फिसिनो नाजा आरो लोगोसे मार्केटखौबो नों गावनो खालामनो नाजानांगोन बा बेफारिनो हरोब्ला नोंहा गेजेरनि मार्जिना नोंहा थानाय नङा आरो जुदि नोङो दाउखौ न'आवनो जुदि फिसा जगायनो हायोब्ला बेबायदि फिसा जगायनो हायोब्ला नोंहा बांसिन लाब थागोन आरो ब्रिडखौ नायनानै नोङो फिसिनो रोंनांगोन दा बिथाङा जाबाय पबित्र राभा आं बिथांनिफ्रायनो दाउ फिसाफोरखौ लायो बिथाङा गावनो न'आव दाउ फिसा बानायो इनकुबेटरजों दाउ फिसा बरहनो स' बिथांनिफ्राय आङो गासैबो लकेल दाउखौ लायो दा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय मुलाम्फा जागोन आरो बयबो आवगायबोगोन बेबायदिनो आङो नोंथांमोननो मोनफ्रोमबो भिडिअखौ फारि फारि होलांबाय थागोन आरो गावनि पकेट मानिखौ बेबायदिनो खम समनि गेजेराव पार्ट टाइमबाबो बा एबा प्रफेसन बायदि लानानैहाय मोजां मोनसे मुलाम्फा लानो हायो आरो खमैब्लाबो नोंथांमोना बोसोरसेयाव खेबब्रै फिसा बेबायदि फिसिनो हागोन खेबब्रै बा खेबथाम फिसा फिसिनो हागोन गोजोन्थों